खोब गोजोनथाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गेदेर मावथांखि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय हारिमु मावबादा बेखौ लादों। दा बेनि गेजेरजों दिनै जोंनि जायफोर लाइमोनफोर जायफोर दिनै हारिमु बिथिङाव सोलोंनो गोसो जानाय बा जोंनि दोरोङारि दामजु दामनाय खाम सिफुं जथा सेरजा बेखौ सोलोंनो गोसो जानाय जे गावसोरनि जे थाखोमानानै थानाय टेलेन्ट बे टेलेन्टखौ दिनैहाय दिन्थिनायनि बा सोलोंनानै बिथांमोना समाजनो ससाइटिनो होनो बा बेबायदि मोनसे सम आरो खाबुखौ बिथांमोना दिनैनिफ्राय मोनसिगोन। दा जाय बिथांमोनहा दिनैहाय सोलोंनो गोसो जादों बिथांमोनखौ आङो बेखौनो उइस होदों जाहाथे बिथांमोना इयुनावहाय सोलोंनायनि गेजेरजों जोंनि बर'नि जे हारिमु बेखौ गोजौ फारसे लानानै थांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बे हारिमु मावबादानि गेजेरजों जोंनि जे हारिमु बा जोंनि जे हारिमु बेखौ गोजौ फारसे लानानै थांनाय बा मुलुग दरबारसिम लानानै थांनायनि मोनसे जोंहा दिनै सम फैबाय। मानो होनबा दिनै भारतआवहाय गोबां माखासे रोखोमनि मोसानाय दं जाय मोसानायफोरनि गेजेरजों दिनैहाय गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा गावसिनि मोसानायनि गेजेरजों दिनैहाय सिनायथि बा मुलुग लेभेलाव सिनायथि जानो हादों। दा दिनैबो जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे सान्थौ आरो सानस्रि बिथांनि जे जोंनो सुबुं माहारिनो होलांनाय माखासे आद्रा थानाय बा हारिखौ गोजौ फारसे गेरेमसा बर' माहारि दानायनि जे रेसपन्सिबिलिटिखौ जों बयबो बर' माहारिनो होलांनाय बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगासिनो दङ। दा दिनैनि बे जोंनि मोनसे पार्ट बे हारिमु मावबादायाबो जोंनि बे बड'फा गोजोनथिया सोलायनायनि मोनसे पार्ट। बेनि गेजेरजों जोङो जोंनि जे हारिखौ जोङो हारिमु बिथिंनि गेजेरजों जोङो आगानसे जोङो सिनायथि जाहोनो हानायनि जे हाबिलाखौ लानानै दिनै खामानि मावदों। आरो दिनै भारतआ मोनसे ओरैबायदि मोनसे हादोर जेराव माने बुहुमनि बयनिख्रुइबो दिनै माने सुबुं अनजिमा थानाय बांसिन हादोर आरो दिनै भारत हादरा दिनै लाइमोन बांसिन थानाय मोनसे हादोर। दा बेनि गेजेराव गाव हारसिङै दिनै थांनानै थानांगौबा मोनसे चेलेन्जेसनि मोनसे जुग फैदों। मोनसे दिनै गावखौ इस्टाब्लिस खालायनांगौबा मोनसे चेलेन्जनि मोनसे जुग फैदों। दिनै भारतनि आथिखालनि प्राइम मिनिस्टार मानब गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे दिनै फोसावनानै खामानि मावबाय थादों जे भारत बरस'खौ दिनै स्किल बेस इक'नमि दिनै खालायनो थाखाय दिनै खामानि मावदों। दा बेनि गेजेराव जों बर' हारि जाथि हिसाबै दिनै जोंनि लाइमोनफ्राबो बैफोर दिनै साख्रि बाख्रिफ्राव दिनै एंगेज जानांगौबा दिनै मोनसे चेलेन्जेस। बेनि थाखायनो दिनै जोङो एक्सट्रा जे टेलेन्ट दिनै गुबुन गुबुन बिथिंजों सोलोंनानै बा गुबुन गुबुन बिथिंनि जे जोंनियावहाय माने थाखोमानानै थानाय टेलेन्ट बा स्किलनि जोनै थाखोमानानै थानाय बेखौ जोङो एक्सप्लर खालायनानै बा दिन्हुननानै दिनै कालसारनि गेजेरजों बा स्पर्ट्सनि गेजेरजों बा गुबुन गुबुन NCC बायदि बायदिनि गेजेरजों दिनै बेफोराव सोलोंनानै जे जोंनि जे बा लाइमोनफोरनि थाखोमानानै थानाय माखासे रोंगौथि बेखौ दिन्थिनायनि गेजेरजों गाव हारसिङै थांनानै थानायनि मोनसे सुबिदा बा लामा बेखौ मोननो हायो नामा बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथिंफोरखौ लानानैबो नोजोर होनानै दिनै खामानि मावदों। दा जेखियानो जाया मानो जोंनि लाइमोनफोरा दा फैबाय थानाय समाव गासैबो बिथिंखौ जुदि गोसो होनानै खामानि मावोबा गोसो होनानै बिथांमोना गासैबो बिथिंखौ सोलोङोबा जों हारि हिसाबै जाथि हिसाबै आरो आवगायबावगोन बा दावखोबावगोन जोंहा फोथायनाय दं। दा बे हिसाबै जोङो दिनै लाइमोनफोरखौ मोजां लामाजों राइट ट्रेकजों लानानै थांनायनि जे दायथ' बेखौ जों साफ्रोमबो सुबुं माहारिफ्रा दिनै ससाइटिखौ न'खरखौ समाजखौ दैदेनग्रा सुबुंफ्रा दिनै लानांगोन आरो मोनसे मोजां प्लेटफर्मखौ होनानै लानानै थांनांगोन। अब्लानो जोंनि हारि जाथि हिसाबै जोंबो गोजौ फारसे दावगालांगोन जोंहा बेखौ निस्सय फोथायनाय दङ। LP स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जे बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज बेनि मथ'नि सिङाव थानानै जे हारिमुवारि मावबादा बेखौहाय दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोङो नैबे बनगाव गुदि फरायसालियाव बेलासिनिफ्राय जोङो जागायबाय आरो बियो फैबाय थानाय दिनैनिफ्राय जागायनानै 13 एप्रिल एबा 13 एप्रिलाव जोङो बेखौहाय क्लसिं खालामनाय जागोन। आरो दिनै नैबे बेखेवजेननाय हाबाफारियाव मानगोनां क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारी सार बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों खोब मोजांथारै बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आं दा बेखौनो खावलायनो सानदों जोंनि दख'रानि सिङाव थानाय साफ्रोमबो
लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो गथ' गथायफोरखौ नैबे जोंनि जे हारिमुवारि मावबादा बे मावबादायाव बेलासि समाव एबा 2 रिंगानिफ्राय बा बेलासिनि 2टानिफ्राय जोङो बेखौ लागोन। दा बेनिखायनो साफ्रोमखौबो गाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नैबे हारिमुवारि मावबादा खाम दामनाय सिफुं सुनाय आरो दोरोङारि मोसानाय बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायदों। दिनै सोलोंसा होनोबा दिनै जागायजेननाय हिसाबै जोङो बेवहाय बुंनो हायो 25 बा 30 सोलोंगिरि बिथांमोना दिनै बाहागो लादों आरो जोङो बेखौनो बुंदों गाबोननिफ्राय बयबो बांसिनै बाहागो लागोन आरो फैबाय थानाय समाव मोजांथारै बाहागो लानानै सोलोंनानै लागोन। आं बेखौ बयनिसिमबो खावलायहरबाय।